बड'लेण्डआव जोङो जोंनि हान्जानिफ्राय थांनाय मासनिफ्राय खौसेथि आरो गोजोननि मोनसे रेलि जों जेरावबो खालामदों। दा दिनै चिरां जिल्लायाव बे खौसे आरो गोजोननि रेलिखौ जोङो लानाय जादों। दा बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा फैना बाहागो लाफैदों। बड'लेण्डआव 2020 मायथाइयाव गोजोन लाबोनो थाखाय हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनो थाखाय जोङो सरकार दानायनि थाखाय हाबा मावदोंमोन आरो सरकार दाखांनानै दायो जोङो फिन बड'लेण्डआव गोजोना जाहाथे अराय सम थायो, हारि माहारिनि गेजेराव खौसेथिया अराय सम थायो, बिनि थाखायनो जोंजों लोगोसे गुबुन गुबुन हारिखौबो लाफानानै जों रेलि खालामदों आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्डआव जौगानायनि खामानि मावनो थाखाय गासैबो हारि माहारिया खौसे थानांगोन आरो बेखौनो लानानै UPPL मडेल अफ पलिटिक्सआव जोङो गोजोन खौसेथि आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय जोङो फिन खेबसेबाव समायखिरा लादों जाहाथे इयुनाव बड'लेण्डखौबो भारतनि जायखिजाया जौगानाय ओनसोल बायदि जोङो गायसननो हायो। गौरव गगৈ बिथाङा जिहेतु BJPनि हेंथा, दा बे हिसाबै बिथाङा जायखिजाया बाथ्राखौनो बुंगोन। जोंनि खोथाखौ जोंसो मिथिगोन, दा नंखायनो नैबे समाव गौरव गगৈ बिथांखौ आं जेबो बुंनो सानाखै। बिथाङा गोदानै बड'लेण्डआव पलिटिक्स खालामनो फैदों आरो बिथांनि हान्जाया बड'लेण्डआव बेबायदि जेबो गोख्रों नङा। बिथांनि हान्जाया नैबे समाव जास्ट बड'लेण्डआव जागायजेनदोंल'सो। दा बिथांमोना इयुनाव नुगोन जे बिथांमोननि गोहोआ बेसेबां। हाग्रामा महिलारिया बुंदोंदि UPPL पार्टी एबारनि बिसायख'थिया 3 नाम्बारावसो थागोन होनदों। दा बिथांनि मा साननानै बे बाथ्राखौ बुंदों? बे गावनि बाथ्राखौ बुंदों। गाव एबार 4थि नाम्बारावसो थागोन, जोंथ' 2थि नाम्बाराव थागोन। मानोना जोंहा मालाबाबो खमायाखै। 2015आव 7 जोंहा देरहादोंमोन, 2020आव 12 देरहादों आरो एबार बियो 24निख्रुइ बारा जाहैगोन। बेखौ मिथिगौ बिथांमोना, बिथाङाबो मिथिगौ। दा नंखायनो बिथाङा उल्था बुंदों जे बिथाङा दिनै थांनाय खनसेयाव 17 देरहादोंमोन आरो एबार 7 देरहागोन ना देरहाया सन्देह दं। बड'लेण्डनि गुबुन गुबुन जायगायाव जोङो खौसेथि आरो गोजोननि रेलि खालामबोदों। खौसेथिया जोंनि हारिनि गेजेरावबो नांगौ, खौसेथिया बड'लेण्डआव रायजो जानाय गासैबो हारिनि गेजेरावबो नांगौ। दा बे खौसेथिखौ मोनोब्ला गोजोना अराय गोजोन जागोन। गोबां बोसोरनि उनाव बड'लेण्डआव गोजोन थासारि फैदों। गोजोन थासारिनि थाखायनो दिनै मोजाङै लेखा फरायनो हादों, मोजाङै आबाद मावनो हादों, मोजाङै हारिमु सिबिनो हादों, मोजाङै गेलेनो हादों। दा बे थासारिखौ अराय गोजोन खालामनो थाखायनो बर'फोरजों लोगोसे गुबुन गासैबो हारिफोरखौ लानानै UPPL मडेल अफ पलिटिक्सआव जोङो गासैखौबो लानानै बे हान्जाखौ खुंदों आरो बे हान्जा खुंनाया कन्टिनिउ जागोन। फैगौ 25 बोसोर बिनिख्रुइ बांसिन जों लुबैदों बड'लेण्डआव अराय गोजोना थानांगोन आरो UPPL हान्जायाव दिनै बर'ल' नङा गासैबो हारियानो लोब लोब ओंखारबोदों। मानोना UPPL मडेलनि राजनितिखौ बयबो बजबनानै लादों, जेराव बयनिबो अननाय दङ, बयखौबो मानिनाय दङ, बयखौबो फोथायनाय दङ। बेफोरबायदि हाब्रु सारनाय राजनितिखौ बिथाङा जोबोद मोजाङैनो मिथियो। आं बिथांखौ हाब्रु सारनो नागिराखै, बिथाङा गिदिंफिननानै नायबानो जाबाय। 2003 मायथाइयाव रेकर्ड जाबाय, बेनि उनाव 2008 मायथाइनिफ्राय मा जादोंमोन बेखौ बिथाङा उनथिं नायबानो नुयो। गावनि बिदा फंबाया मानो थैनो गोनां जादोंमोन 2003 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव आरो लोगोसे हारि माहारिफोरजों दाङाबाजि जानाय समाव बिथाङा बबेयाव दङमोन बे बाथ्राखौ सानना नायबानो जाबाय। जोङो 2015आव आगोलनि UPPL दोलोआ 7 मोनदोंमोन। 2020आव UPPLआ गासैजों बेवहाय 2 मोननो हादों आरो 2025आव जोङो हारसिंनो सरकार जानो हानाय रोखोम जखानि जोङो MCLA मोनगोन।